मोनायावबो उन्दुवाखै हरसे जि दुंखावजोबनायमोन दहाय गुजुनाया गुजुवाखै गोबाहां माहां जायो नामा एखमबा बे सान्दुं गोसायाव गरमजों नै जोंना आजाया लोमजादों मोनायावबो हरसे उन्दुवाखै मा जादोंथाय मोदोमाबो दुंखावजोबनाय दायो डक्टरनावसो लांनो नागिरदों आरोना दा डक्टरनाव लांबासो मोनथिसिगोन मा जादों नो हाला गाबबाय थायो मोनायावबो उन्दुवाखै मेगन मोदै दासो उन्दुलांबाय आरोना गोदो ओंखामाबो जाला मानसियानो नै मेथाइजोंनो थायो आरो रानख्रबजोबलायलायबाय उन्दैयाव बिदि नङामोन एसे मथाथामोन आरोना नै दा ओंखाम जाला रानख्रबजोब्बाय मानसियानो लोमजानानै रासिन जाबाय आरोना मोदोमाबो जि गुदुं अर बायदि दुंखावजोबनाय दा बे बयबो बेमार जासावदोंना मेगननि दा बेना मेगनाबो गोजा जादों आरो र' दा दसे थानानै देखायगोन आङो सिखारबा दे होमबा नायलांबाय थादो जोङो डक्टरनाव लांसै नै दायो डक्टरनाव थांनो ओंखारबोबाय नायदो आंनि मेगना बुथेजोब्बाय नायनोनो हाला सफैबाय दा डक्टरनो देखायग्रोसै मेगना नायनो हाला बोरै नायलाय दायो नै डक्टरनाव सफैबाय आरोना जि मानसि दंदां सिङावहाय नै सेन्देलफ्रानो आयु जा मानसि जाखागोन सिङावहाय जि दुंखावजोबनायमोन दहाय मोनायावबो मेगनाबोथ' गुजुनाया गुजुवाखै गोबाहां माहां जायो नामा एखमबा ओमफ्राय गोबायाखै मैया खेबसे गोबादों मानो गाबनांगौ मानो गाबनांगौ बे सान्दुं गोसायाव गरमजों गाबलाबा मोजांसो नै ओरै नालाय बाबा मोजांसो नायगोन ना बबे जरनिया हरखानो थिनदो नै मुलि लोंसै नै एसे डाक्टारनावनो मुलि दौखानोसै मानसिया गुदुंथारना नायजाला नै मानसियानो लोंनो ना लोङा र' नायदो मुलि लोंनायखौ लोंनो नागिरा माबायदि गारो आखाइ गोलैबाय